आङो मोनसे चेनेलनिफ्राय फैदों नोंथांनियाव फैनाय जाहोना जाहैबाय नोंथांनि किसु माने प्रब्लेम खोनाबाय थादों प्रब्लेमा ओरैबायदि जाहैदों जिहेतु जों मा बुंनो बाय मिथिदोबो नुदोबो जिथुके न'आव जेनेबा माबा मोनसे मावनो दांनो थाखाय हिनजाव जायखौ बुङो न'खर बेंगिरि माइनाव बे बुस्थुआ बा बे नोंनियाव माने गोमालांबाय माबा मोनसे कारनाव दा नोङो दा गोदान आसायै मिजिं लाना दंबाय थायो बिदि खोनाबाय थादों दा बिदि जों खोनानायाव बा नोङो मा बुङो नोंनि कमेन्टखौ जों लानो फैबाय माने आंनि कमेन्टआ बेनो जाबाय बिबार गैयाबा न'खरावथ' मानसि जाखाया न'खराव बिबार गैया माने सिलिंखार जाखानाय नों कत मिथिखानाय बारसेल'सो बिबार नांगोन ना दा फिसाला खानाय दङबाबो फिसालाफोरा न'आव थाया बाहेरायाव थायो दा सेकेन्ड बिबार नागिरदों आं मोनोना मोना हाइ पावाराव मोनबाथ' इसोरनि अननाय दा अननाय दङ ना गैया इसोराबा दा नोंनो न'खर बेंगिरि माइनाव माहारि जेनेबा सासे हिनजाव नांखानाय जादों आरो नांखागोनथ' दा सोरथ'दों बिलाय रावबो गैखाया नोंहाथ' दाथ' हाबा जाखानायखा गथ'फोरबोथ' दङ खोमा दंनायालाय खानाय दंमोन दा बेबो बाहेरायावसो थायो दा सेंग्रा मोननाय सिख्ला मोनगौमोन दा नोंबो बोराय जाहैबाय बोराय माने बोरायाखैबाबो हाबा जाखानाय नालाय बोरायावनो गोलैयो दा नों बायदि मिलायनायबो सिख्लाखौ अन्तत' बा हिनजावखौ नागिरना मोननांबाय दा नों सिख्ला लुबैदों ना खासे हाबा जाखानाय माने सोरबा हौवा थैजानाय बिदिखौबो मोनबाबो जागोन होनना जायखिजायाबाबो जासिगोन दालाय आरो मा बुंनो बिबारबानो जाबाय बिबारबानो जासिगोन आरो बिबारा बाय रहायनायबाबो जागोन आरो ना ओइ बाय रहायबाबो जागोन दे बिबारा बहुद बिबाराथ' दोङो बास्रानाय थायो रहायनाय थायो सेवनाय दोङो सेवनायखौ नाङा दा खालामाखावबो दङ नै मोजां बिबारानो बाय थख्रबदो आरो माने नांथानाय जादों आरो नोंथांनो बाय रहायदोलै बाय नांथानाय जादों आरो दे नोंथांनि माने बिनिखायनो दा आङो सबनिखौबो बुंनो हाया बेखौ जों मिथिबाय नाजासिगोन अभाब अब्लिगेसन जाना दङ नोंथाङाबो नाजा जों बहाबा बेबायदि मा भेकेन्सि खोनायोबा जों बायमान होफैसिगोन खबरखौ हानायबा नोंथाङाबो नाजादो मा बुङो सारा नाजाथ' गाबोन सबनायावनो नाजागोन थारदोंमोन आं मानो होनबा गामिनि नाम खोनांगौ डिसकाउन्टारा आंनिया बाय प्रब्लेमा बे लस जाहैगोन आरो इसोरा मिलाया दोनो माब्लाबा खस मोननो जानोबो हानाय बेनोथ' दा आं नाजाबाय था नोंथांनि साननाया जाफुंदो दे आंबो आशिर्बाद होबाय चेनेलनि जानानै एसेनोसै ना नोंथां दे जाबाय दे